Okay. Tại sao habbai di fuza hana moनगोन आरो ना बालियावहाय बिराद हेपि आङो কি কই दु सरं नै टेम्पलआव थांबाय दि गाननांगौ आरो ना Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो फैदों तीर्थ एम्पुलावहाय बे मोनसे मन्दिर बेयावहाय जोङो दायो भिजिट खालामनो फैदों ओमफ्रायहाय आं नोंथांमोननो जेसेबां हायो बेनि भिउखौ दिन्थिगोन ओमफ्रायहाय दायो जोङो मोनसे जिनिसखौ गानगासिनो बेखौ होनो सारं ना सेरं बिदि होनदों सोरबा होनो सारं सोरबा होनो सेरं नै ओमफ्राय गाननो रोङिखाय आङो गानहोजादोंमोन आरोना ओमफ्रायहाय नै नोंथांमोना नुनो मोनगोन बयबो बेखौ गानखानांगौ आरो मन्दिराव हाबबाथाय एकदम मेन्डेटरिखा स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो इन्डोनेसियाया मोनसे मुस्लिम कान्ट्रि अब्लाबो बालियावहाय 90%आनो पुरा हिन्दु जानो आरोना ओंखायनो मोजां मोनबाय बेयावहाय पुरा आं सोंदोंमोन आरोना सोरखौ फुजियो शिब विष्णु ब्रह्मा बेफोरखौ फुजियो आरोना नै ओइलाय यन्दा ड्रेसटु कट पिन्धे नाजा नेকি गानथारनांगोनो गानबाय You take it. Yes. गानथारनांगोनो गानबाय मा कालार गानखो তুমি কি কালার বানিয়ে কেন কালার আছে आङो हाजार आलदा ड्रेस गानबाबो मा जायगायाव माबायदि ड्रेसखौ गाननांगौ एसे एनैबाबो आंनाव बे नलेजआ दङ आरोना आं बेखौ बुंनानै लायो नङा मालाबा माने सानसेयावनो जुदि मोननै मोनथाम जायगा बेरायो अब्लाना ड्रेस लांफानाय जायाब्ला बा सोलायनो टाइम मोनाबा बेबायदिब्ला मालाबा माने ड्रेसा आलदा जायो आरोना जि जायगायाव समायाबाबो गाननांगौ जायो खिन्थु आंनावहाय बे नलेजआ दङ जे बबे जायगायाव माबे ड्रेसखौ गाननांगौ स' बेखायनो आङो दिनैहाय जिहेतु जोङो टेम्पोलावहाय फैदों बे मोनसे हलि वाटारावहाय जिहेतु मानसिफोरखौ नुयोना माबा बालियाव फैनाय भिडिअफोरावहाय बिदि ग्रिन कालारनि बिदि ड्रेस गाननानै दैयावहाय हलि वाटारावहाय हाबनाय स' बेखायनो आङो गोलाव ड्रेसखौ गाननानै फैखादों आरोना टेम्पोलाव फैदों जिहेतु नै ड्रेसखौ लाबाय बेखौ गानफिनगोन आरोना बैसोरनि बायदि बेयावहाय लायो रेन्ट लकार सारं इखौबो सारंआनो ओमफ्राय बेखौ फुजियाबा गाननाङा आरो ओमफ्राय गोथांदोंमोन जे आं नुनो मोननांला हे भगवान सिरा बख'जोब्बाय आं लांगौ बिदिबा मोजां लांगौ बिसोरबो गानबाय आंबो गानबाय दायो मबाइल दिन्थिनो मोना आरोना बेयावहाय लाइन बाय लाइन
बेयावहाय खोन्थानाय मथेब्ला बेयावहाय नेगेटिभिटी बा नों जेसेबांखिनि गाज्रि खामानि मावदों बेफोरखौ सुद्रायनो थाखाय बा पापखौ दानगारनो थाखाय नैबे हलि वाटारावहाय माने थब्ल'यो आरोना बेबायदि होननानै खोन्थादोंमोन ओमफ्राय बेखायनो नै बेयावहाय ओमफ्राय पजिटिभिटिनियाबो एक्सट्रा माने आलदा आलदा गोजा आरोना नैबे दै गनायनिफ्राय आलदा आलदा बै दै गनाय नुबाय थादोंना बे आलदा आलदा माने बोर बिनायनि जायगाया आलदा नेगेटिभिटी खारहोनायनि जायगाया आलदा बेबायदि आरो ओमफ्राय खर'खौ बिदि दैयाव होनानैहाय खुलुमनायाबो आखाइ थिखोनानै खुलुमनांगौ बेबायदि आरो फोरोंखायो बिसोरो ओमफ्रायहाय जा मोजां मोनबाय आङो गोसोखौहाय बेयावहाय बिदि फुजिनो मोननानै गावखौनो आं बिराद लाकि सानबाय स' बेनि थाखायनो आङो गिबियावनो इसोरखौ साबायखर बावो आरोना आंखौ जे बिथाङा एसेबां गोजानाव थांनानै फुजिनो थाखाय खाबु होनायनि थाखाय एकदम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर भगबान बेबायदिनो अनलांबाय था आरो जिहेतु आङो पजिटिभिटिखौ लानानै थायो आङो जिहेतु बेखायनो आंजों गाज्रिया जाया आं बेखौ सानो आरोना स' नोंथांमोनाबो बिदिनो जेब्लाबो पजिटिभिटिखौ लानानैनो थांबाय था लाइफआवहाय इसोरा मोजांखौनो खालामनानै होगोन आरो हाजारखि गाज्रि सम फैया मानो जेब्लाबो थाफाखागोन इसोरा स' बिराद गोजोनबाय आङो नोंथांमोनजोंहाय आङो शेयार खालामालासिनो थानो हायासै आरोना आंनि गोजोननायखौहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो मालाबाफोर खाबु मोनोबा बा बालियाव भिजिट खालामोबा नैबे जायगायावहाय फैनो दाबाव आरोना मानसिफ्रा बेयावबो प्रे खालामो आरोना ओमफ्राय बैयावहा प्रे खालामो दायो जोंहा जोब्बाय ओमफ्राय जा गोजांबाय प्रे खालामनानैहाय मोजांबो मोनबाय आरोना प्रे खालामनानै बिराद मोजां मोनबाय सिजोम जोब्बायना जाबाय बाय बाय मार गोजांबाय नै जोंहा होखांबाय ओमफ्राय मार लाइनाव दङ मार लाइनावहा दङ नै गोजांजोब्बाय आयौ गोजांजोब्बाय बेबायदि लकारावहाय जोङो दोननांदोंमोन आरोना ड्रेसफोरखौ नै बेबायदि लकार गोजा सावार रुमबो दङ ओमफ्राय दायो जोङो ड्रेसखौ गानफिनसै मोना बालि फैयोब्ला आंनि ब्लगखौ नायनो दाबावखा दे आं जा जायगायावहाय भिजिट खालामदों आरोबाव हायोबाथ' प्लास खालामदेरबाव ओमफ्राय नै दिनै फैनाय जायगाया आं बेखौथ' दिन्थिखाबाय नोंथांमोना नेटावहाय सार्च खालामनानै बा ड्राइभारनो खोन्थाबानो जाबाय आरो ओमफ्राय नै नेक्स्ट डेयावहाय आं एसे शपिं खालामनो थाखाय ओंखारलांदोंमोन ओमफ्राय बेनि शपकिपारा खिथादोंमोन आरोना बेयावहाय डुप्लिकेटबो मोनो खिन्थु अरिजिनेलि जिबौनि बिगुरजों बानायनाय बेगफोरबो मोनोनो आरोना बिथाङा डाइरेक्ट जोंनो दिन्थिदों बेयावहाय स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो Oh, lady, your bag. Oh, it will here. Hey, no, honey, ki original. More bisa kone original bhi. Mayo. Original is bunny na? Na? Easy but has easy but I'm doing that. Oh, you couldn't. Who damn ligi? 1850,000. Buy one, get three. Original was na. After discount 875k. Oh, video dangor lagsi bekto. No komot pale lolu hama. You won't give us discount after that? Na ne o me lung mai da.
o'clock. 6:30, 7. This number. Okay. You bring this down. Picture. Which one number? Or is it? You can contact me. Okay. Iku labra, iku So labra. did you guys provide car also? Car also. I do car. Actually, day after tomorrow we are planning to go. नोंथांमोना जुदि मालाबा बालियावहाय फैयोब्लाना बिदि डाइरेक्ट इन्डियानिफ्रायनो बिदि पेकेजफोरखौ लानानै दा फै बेयावनो मेरला बिदि दखानफोर दङ जेरावहाय नोंथांमोना गावनि जेराव जेराव थांनो गोसो बेखौ बुंनानैहाय गावनि गोसो बायदियैहाय पेकेजखौ बानायना लानो हायो ओमफ्राय प्राइसआबो बहुत खम ओमफ्राय लोगोसे जोंनि इन्डियानफोरनियाना मायबा जायगाफोरखौ देखायबाबो दसेल' आरोना बेखायनो बेयावहाय फैनानै बिथांमोनजों मोजां रायलायनानैहाय बेसेबांखिनि टाइम बेयावहाय होगोन बेसेबांखिनि टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय होगोन बेफोरखौ मोजां सोंखानानैसो नोंथांमोना बे पेकेजफोरखौ लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बार्गेनिं खालामनो दाबाव खमावनो मोनो स' जोंबो बिदिनो खालामदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन